अभार जाबाय नालाय गारि साबि होनायनि टकेन लाबाय एक्सेल केयार हस्पिटाल बेवहाय इमारजेन्सि फैनांबाय दायो उफाय गैया आपल' गुवाहाटीनि वाइफना दाख्लैहाय सिलाइ गोबालाय जानाय बेनि उनावहाय एसे रिलिफ जाबाय आरो बिनि उनाव फैयै नै जाथारला उदै आलौनाय बारा जादों दायो उदै आलौनाय गोबायबो थानो हाया ओमफ्राय उफाय गैया बेखायनो सानबाय मा डाइरेक्ट है मोजां हस्पिटालावनो लांसै ओमफ्राय जोंना गुवाहाटीयाव मेनलि दायो पपुलार हिसाबै दङ गोबां दङ बिनि गेजेरावनो एपल' एक्सेल केयार ओमफ्रायहाय नेम केयार दं बेबायदि आरोना GNRC आरो सेन्ट जसेफ दा बेफोरनि गेजेरावनो नैबे एपल'आबो मोनसे मस्ट पपुलार पार्किं खालामनानै फैनानै बेद्दो गोजौआव डाइरेक्ट हाबबोबाय आं फार्स्ट फ्ल'र रुम नाम्बार 149 थारैनो नैबे भिडिअ'आव बिथाङा सोर आरो माब्रै मानो खेंफ्रु फैखो बिसि बर' सारमोननि माखासे आरो बेसेबां पार्सेन्ट सैथो हाबनानै दङ मानो होनब्ला ओरै पार्सेन्ट जागासिनो दङ थारैनो बे भिडिअ बुजिलांजोबगोन आं दा मोनसे हस्पिटाल दंफैयो इमारजेन्सियाव आं आपडेटफोरखौ लाबोबाय थागोन अब्लाबो निउसफोरखौहाय ओरै फैबाय आं दायो मेडिसिन लानो माखासे मानि टेस्ट आल्ट्रासाउन्ड ओमफ्राय मा होदोंमोनथाय बावलायबाय आं बे पाइप सोनाया खुगाजों मेलेमानो जाला 7थासो टेस्ट 7था ना 8था बेजोंहाय लोगोसे दा मा मोनो नायनोसै मानसिया माने फुरा दाख्लैनिफ्राय मोजां जाबायमोन ओमफ्रायहाय नैबे बानलु गोसा बुस्थु जानायासो जाखो ना माखो उदै आलौनाय मानाय थानो हायि जादों आरोना आलसार टाइप बेखौनो ट्रिटमेन्ट खालामबाय नालाय हाखु दाखु बेबायदि माने एक्सेल केयारावहाय स्टेन्डार्ड ओमफ्रायहाय डक्टर नों एभेलेबल मोनो एक्सेल केयार आरो नेम केयार माखासे दंबावो बेखायनो उपाय गैया बेवहायनो नों सरकारियावबो आजिखालि मोजां मेसिनफोर दंसै टेस्टनि थाखाय खिन्थु नेनाङो नालाय प्रसेसा गोलाव बेखायनो उफाय गैया प्रसेस गोलावावथ' नों इमारजेन्सियाव नेबाय थानो हाया ओंखायनो बेखौ लाबोबाय मेडिसिन मोननैसो लादों आं दायो बे रुमावहाय जों एन्डास्कपि खालामो आरोना एन्डास्कपि खालामनो दासो गोसोआव फैबाय आं दहाय मेलेमावनो फैयाखै अभार जाबाय नालाय ओमफ्राय आं दहायनो फोरमायखादों जे GNRC प्राइभेट सिटि GMC गुवाहाटी मेडिकेल कलेज बावबो आजिखालि गोबां मोजां मेसिनफ्रालाय दंसै हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव नाथाय बेनो जेनेरेलावहाय लं प्रसेस जायो नेनांगौआनो उफाय गैया नों बारस'नोबो हाया लिस्ट बाय लिस्ट रुल बाय रुल थांनांगौ जायो आरोना बे नङाबाथ' एक्सेलेन्ट मेसिनफ्राबो दंसै मोजां डक्टरफ्राबो दंसै आरो दाख्लै मोनसे रुल फोसावदोंमोन हेमन्तआ बेखौबो नोंथांमोना मिथिखायो CMआ जे जायफ्रा सरकारि डक्टर बिस्रा गावबागाव प्राइभेट चेम्बार थायो ओमफ्राय प्राइभेटाव बांसिन टाइम होयोबा साबसिन नायो बैफोरो एबारनिफ्राय बन्द' जानांगौ जायनि थाखाय सरकारि हस्पिटालबाबो दायो GMCआव मोजाङै सार्भिस होनांगासिनो दं आरो डक्टरफोरा मा रोंदों उदै बरनग्रा मा रोंदों ओइ क्लिअ'पास